प्रमद बर' सरकारा जाख'नाय गैयै सरकार सिगाङाव बुंदोंमोन सिगाङावथ' बुंदोंमोन बिसोरो माने बिपिएफआ बिराद हाग्रामाया बिराद थाखा जायो दानिया गावसोरखौ जों नुबाय दा आं मानि थाखाय ओंखारदों आङो नै बे खामानि बिसोर मावनो माने बिसोरनि मावनायखौ आं मोजां मोनैनि थाखायनो दा नैबेयाव आं हाबफैनाय आरो दा बेनो फार्स्ट टाइमाव थिंबान मोननै फैदोंमोन थिंबान मोननैखौ आङो गामिनि मानसिफोरनोसो बुंना होदोंमोन ओमफ्राय बै सासे मानसिखौ आं लांफादोंमोन ओमफ्राय गामिनिनो बे मानसिया बुंबाय आरो बिसोरो आं फन खालामबाय बिसिनाव फन खालामनानै लिस्ट जाखाजोब्बाय ओमफ्राय दा गैला ओमफ्राय बे मानसियाबो न'सो लुगासिनोखामोन ओमफ्राय बिनि उनाव दाखालियो न' गंसे दङमोन ओमफ्राय न' गंसेया नै आं बेनो बिना होदोंमोन आंनो नाङा जेनेबा आं नै बेनोसो बिना होदोंमोन ओमफ्रायहाय बिसोरो बेनाव 10,000 बिदोंनो ओमफ्राय आं न'नि नामाव ओमफ्राय आं बिसोरखौ लोगो हमनानै आं सोंफिनदोंमोन माथो नोंसोर बिदि बिदों 10,000 एफाग्राब मानो लानांगौ 2,500 लाबानो जायोमोन ओमफ्राय होब जोंथ' बिदि बियाखै ओमफ्राय नै मानसियानो दङ ओमफ्राय आरो बेखौ बेनाव सोंफिनबाय आङो होब माथो बिदि बियाखैनो ओमफ्राय बे होनबाय बिदों दाना बिदिनो दाना आंखौ लेंहरनानै सोंबाय न'खौथ' नोंनोसो होनाय जासिगोन ओमफ्राय बे होयोबालाय नोंसिनि खोथा होयोबालाय लागोन आं ओमफ्राय खरसा नांगोन जाहैबाय आरो ओमफ्राय खरसाया जाहैबाय 7निफ्राय 8सिम नांगोन जाहैबाय ओमफ्राय बिनिफ्राय होद होनबालाय आंनो नाङा होनदों ओमफ्राय होनबालाय बे गामियाव दङ बे दारगामनि खाथियावनो दङ न'फ्रा गंब्रै गैथारा बेस्रा बिसोर दाबो मोनाखै ओमफ्राय बिसोरनो आं बिना होदोंमोन आरो उमुगनो होदो होनबालाय लिस्ट दङ जाहैबाय आरो उमुगनो होदो बिसोरनाबो लिस्ट दङ आरो बै सासेनो होदो होनबाय लिस्ट दङ दा सासेनोबो बेनाबो लिस्ट दङ जाबाय 4 मानसिनो जासिबाय आं ओमफ्राय दा बे न'खौ बिसोरनो होआखै दस्रा मानसिनो न' गोनांखानो होदों बेखौ आं बांद्राय बुंला जेनेबा मेम्बारफ्रा जोंनि खाथियावनो ओमफ्राय सानसेखालि आं मेम्बारखौ लोगो हमबाय आरो ओइ माथो बिदि नों माथो न'खौ बिदिसो होबाय नो मानो बिदि होनांगौ बेनिफ्राय गैयैसिन मानसिना दङ बेनो होबानो जायो है बेफोरखौ माथा मारि नामा नांगौआनो बिना लाब्रा मालायफोरनि बिदि बुंनानै होनालै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंहा गासिबो मोनखानाय गोहोफ्रा गोमालांजोब्बाय आरो दिनै नुबाय थादों जोङो बिटिआर सुक्तियाव लिरनाय जायफोर दफाफोर दंमोन बे मोनसेबो आखरे आखर पालन खालामनाय जायाखिसै दाख्लि 3 तारिख जानुवारियाव दिल्लीयाव मोनसे रिभिउ मिटिं जादोंमोन बे रिभिउ मिटिंआव गासिबो जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जे पेकेजफोर मोननांगौ दंमन गिदिर इनस्टिटिउसनफोर मोननांगौ दंमोन इन्डिया गभर्नमेन्टआ बेखौ गासिबो रेजेक्ट खालामजोब्बाय मावनो हानाय नङा होननानै बिथांमोननाव दाबो पलिसि गैया होनना बुंना होदों रेलवे कच फेक्टरि बेखौबो खालामनो हाया होननानै बिथांमोना स्पष्ट खालामना होबाय एनआईटिखौबो खालामनो हानाय नङा होनना बुंबाय मानो होनबा एनआईटिआ मोनसे स्टेटआव गंसेल' एनआईटि खालामनो हायो बे जाबाय इन्डिया गभर्नमेन्टनि पलिसि दा बेवहाय स्टेटआ अलरेडि सिलचराव दंखायो गतिके बिटिसिआव एनादार एनआईटि होनायनि बेबस्था गैला बेखौ स्पष्ट खालामबाय आरो इउएन ब्रह्म इउनिभार्सिटि इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभार्सिटिनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौबो स्पष्ट खालामना होबाय अलरेडि सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया दरं जिल्ला बा उदालगुरि जिल्लानि खाथियाव तेजपुराव दंखायो गतिके एनादार बेहाय माने इउनिभार्सिटि ट्राइबेल इउनिभार्सिटि बानायनाय खुनु खोथा गैया आरो माबाफोर ट्राइबेल कर्स दङब्ला बै थाखानाय तेजपुर इउनिभार्सिटियावनो बे कर्सफोरखौ एड खालामनाय जागोन होननानै बेखौ स्पष्ट खालामना होबाय स्पर्ट्स इउनिभार्सिटिनि बाथ्राखौ बुंदों स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौबो स्पष्ट बुंबाय देबाय माने स्पर्ट्स इउनिभार्सिटि खालामनायनि खोथा गैया सारा इन्डियायाव इम्फलाव गंसे दं बुंदों दा सारा इन्डियानि मानसिफोरखौनो बेवहाय फोरोंजोबनाय जाखायो गतिके गोदानै बिटिसि ओनसोलाव स्पर्ट्स इउनिभार्सिटि गायसननायनि जेबो दा पलिसि गैया होननानै स्पष्ट खालामना होदों होमबा बिथांमोननि जेसेबांनाखि एनआईटि नेरिम बेखौबो दिनै बिथांमोना स्पष्ट खालामदों जे एनादार जोङो नेरिम होनो हाया खारन माने एइम्स दंखायो गुवाहाटियाव जोंहा मेडिकेल कलेजफोर दंखायो गतिके एनादार बेबायदि नेरिम बानायनायनि थाखाय दिनैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सिन्था खालामनाय जायाखै होननानै स्पष्ट खालामनाय जादों दानि गुवाहाटियाव थानाय जे एइम्स दङ बेवहायनो थोजासे फेकाल्टिखौ हरनो हायाखै होननानै स्पष्ट बाथ्रा बुंना होबाय दा जोंनि बिटिसि ओनसोलाव माने मोनसेबो जे बिटिआर रेकर्डआव जे माखासे दफाफोर होनाय दंमोन एनेक्सार होनाय दंमोन जे डेभेलपमेन्ट स्किम्सफोर माने हायार इडुकेसन इनस्टिटिउसनफोर दा मोनसेबो खालामना होननानै दिनै भारत सरकारा स्पष्ट बुंनानै होबाय दा बेवहाय बिटिआर रेकर्ड हिसाबै 0 दा बेवहाय रायजो राजाफ्रा बुजिबाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा बुजिबाय बिनि गेजेरजों जेबो उन्नति जाला आरो बे जे सावरायनाय जादों रिभिउ मिटिंआव बे एनडिबिफोरनि केसनि सोमोन्दै जेबो बुंनाय जायाखै एनडिबिफोरनि केसखौ बोरै बोखारनांगौ रन्जन दैमेरखौ बोरै बख'नांगौ बिनि सायाव जेबो रायलायनाय जायाखै स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रायाव जेबो रायलायनाय जायाखै एक्स ग्रेसिया जे होनांगौ जायफ्रा माने मुंख्लं जादों बे न'खरफोरनो 5 लाख थाखा होनांगौ बिनि सायावबो जेबो सावरायनाय जायाखै दा नुनो मोनो दिनै बिटिआर रेकर्डआ मोनसे बिदै गला बे 0 बिग 0 बियो
दा गतिके रायजो राजाफ्रा दिनै बुजियै रावबो गैला दा हाग्रामा महिलारि सार नङाबा BPF दोलो नङाबा BTC आव जेबो गैला दा बे माखासे जोंनि मावनांगौ खामानिफोर दं सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बुंनांगौ दं NDB फोरनि जेंनाखौ बुंनांगौ दं रिहेबिलिटेसन बाथ्रा बुंनांगौ दं दा बे खामानिखौ मावनोनो खाम्फा बरगयारि सारखौ जों दिनैनि थारिखआव नांथारगोन।